बेसे जानो हायो दे होदो दानिया नांखागोन बादि र' होआ दैनो दैयावना हरलाय दैया र'हाय हेलौ लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ जोंहा दिनै अखा हानायखाय माबा मोनसे गोसोखांलायबाय आरोना बुमसोरांनाबो स्कुल गैया नालाय ओमफ्राय ओरै आफि दंफैयो ओमफ्राय जों बिबोनाङा दङ जोङो माने दा दखानाव थांनो ओंखारदों आरोना ओमफ्राय फैसा 20 थाखा सासेयाव थांदों आरो फैसा 20 थाखा थांदों आरोना जों सासेयाव ओमफ्राय दखानाव थांनानै मा बायनानै बानायना जानाय जागोन बेखौ दिनै शेयार खालामगोन आरोना थ' होमबा जोंहा दखान थांनोसै फैसानि बिबाजै बिबोनां फैसा सोलायलायनाय जादोंल' थ' साथाया गंनैल' सासे थालांथ'थोंसै साथामसो जों खरस खालामनो थांनोसै आरोना 20 थाखा 8 थाखा जागोन आरो हा थालाङा आनैखौसो होनदों थ' चलो बाजैजों नों हमलाय दा जोंहा थाबायलांगासिनो दं गामिनि दखानाव ओइलाय दावराव साथाया मोजां नङा अबस्था गैया नै दखानाव मा बायनाय जागोन दखानाव मोनहैबासो मोनथिसिगोन आरोना सोरबा होनदों मिगि जानो सोरबा होनदों आथा जानो मा लानाय जागोन दा नुखागोन जोंहा लामा लामा थाबायलांगासिनो दंना बुंसोरां सोरबा नै आलासि जाफैदों खोमा मालायाव फानायनि अट' लानानै दखान मोनहैसिगोन लोगोफोर मोनबायानो आरो मा बायनाय जागोन बेनिफ्रायनो सानखादो ओइ फै मा लाजिखो ना माखो नै राजेशनि दखान राजेश सरगयारिनि सोरबाफोर आधार कार्डफोरजों फैसाबो दिहुननो हागोन एटिएमजोंबो ना हायोना ओमफ्राय नांगौ बायदि बुस्थु मोनजोबगोन इयाव ओइ सोरबा खारबायसो दखानियानो खारबा मा जागोन ना मा लानाय जागोन र' दे मोनगोन ना र' नायगोरनो र' जोङो अखा हानायखाय पार्टि जानो नागिरदों आरोना माबा बानायनानै आटाया बेसे राजेश दं बेसे 40 रां 40 थाखा होननो नागिरदों आटाखौ मोनसे लानोसै खोमा सेरसे ना दे सेरसे लादो औ सेरसे हर आटाखौ आटा सेरसे ओमफ्राय मिगि मोनब्रै लांसैब्रा होमबानो बरिया बेखौ र' बे बाजै मोननानै ओमफ्राय जोंहा इयाव दंना 20 थाखा जाम्बा र' इनिफ्राय 30 थाखा ओंखारगोन गजालि दंखा नुयो आंना 30 थाखाखा नङाबा जाखाया आङो दखानखौ लामानिफ्राय फिसा नुयो आरोना ओमफ्राय जि बुस्थु दंजोबखायो मालाय नांगौ बायदि मोनखायो जों इयाव माबायाव थांबावासो सिमेन्ट सापरियाव थांबावासो जों इयावनो लाखाजोबो दाना मा बुस्थु नांगौ लामानि बेखौ मोनब्रै 10 थाखानि मोननै जाबाय ए मोनसे दे होमबालाय एखे कम्पानियानो दे होमबालाय बेनिफ्राय आग्लायगोरथोंना फैसाया दे दे सोना हरगोन बाब 30 थाखा गाहाम जानाङाब्रा 30 थाखानि बिस्कुट दं नामा नों होखारजागोन सानजों नै जा बिथाङा सोना हरजोब्बाय बिल बुजानोसै एबार बेनिबो 80 थाखा हरबाय जाबाय बेखौ 80 थाखा बा नों 10 थाखा मोनगोन आंफ्राय 70 थाखा बेखौनोथ' बे बिगासिनो दं आरो 30 थाखाखौ गावनि फोजोबथारगोन दे जों थांथोंसै थाब लादोसो लालाय दे थाब लादो आङो इखौ जागोन ओइया इना बेलेग लादो दे बिसि जाम्बासो मानसियानो दा बिसि होननानै माबाथोंसै दे लाजोबनांगोन गासिखौबो जिबाथाय लाजोबनांगोन नोङो बिस्कुटआ बबे मोनसेखौ खोन्थादो दे
자, 야, 헐. 이거 헐. जाबाय 교수님의 친구가 내 다 사케 친구. थादो होमबा दखानि जों थांगासिनो दं जोंहा जागायबाय बिथांमोना होदो बेयो खिफि बेन्दों ओमफ्राय नैथिं थालिर माबायदि संगोनसो आरो बिसोरसो मिथिगौ ओमफ्राय नै ओरै दंबावो कारेन्टआ थांना होबायहाय एम्पिटारबो गैजाया खोमसिनो नै मेगिखौ मेगासो होनो इखौ मेगा रुनानै लाग्रोबाय आरो ना नुडल्सो होनो इखौ नुडल्स ओमफ्राय नैथिं थालिर जाबाय सोरां जाबाय जाथ'आखै र' नोंथिं बांद्राय गेब्लेनानै लाग्रोबाय मोनहोआ ओमफ्राय थालिरखौ जिरनानै लाबाय बिनि उनाव लगायजोबनानै सावसिगोन आरो ना अखा हानायनि मोनसे जोंहा पार्टि गोसोखांबाय आरो ना नै मेगिया आयु मेगियाबो जाथारा not tasty not tasty 왜 타릴라? 타릴라 थालिर बानलु नागिरनो थांगासिनो दं आङो इसोर नैबे बानलुखौसो होनो लुगैदोंनो आरोना ओमफ्राय बानलुआ मोनजोबनानै दं माथो जोंहा बानलुआनो बानलु धेर दाउ जानानै दोनदों गाबोन फायखारिनो खाना हरनांगोनहाय बानलुआनो बानलु थाइनै लाबाय बानलु गोथां होनो नागिरनायखाय माने सिब्रुखौ दाउ जाजोबनानै दोनदों नै बेखौनो एसे होदो नै हाख्लाबनानै जानायनो होबायानो हाख्लाब मा जाखो मा लगायफिनबावखो हो जायाखै थावाखै नै पकरि सावनाया जोंहा साखिनायनोसै आङो माथो फार्स्ट लगायनाया गोथाव जायाखैनो आं फार्स्ट साखिग्रोबाय आरोना लोगोफोर गोथावआनो एसे गोरा मोनदों दै होफिनदों हे नांलायनायल' जोंहाथ' जाबाबो लोंबाबो सान्थि गैया नांलाय खमलाय बानायनायसो जायो साराय गोसोम देखायबाय आं लोगोफोर जागायबाय आसोलफोरा नै मोजां जादों नैथिं पकरिखौ अदाबाव बानायबाय साराया गोसोमथार मानो होनबा बेयाव अरफोराव सावख्रेबनाय जायोना मानजिबा मानजिख'नो हाया बिनि थाखाय साराय गोसोमखौनो होदों आरोना ओमफ्राय नैथिं मेगि सावो आयौ माबा चावमिन ना माइलाय चावमिन बानायनाय बायदिसो होथारदों माथो देखायनो वा माबानो फुजायाव फानना थासिगोन माथो ओमफ्राय मा होखो इयाव ना थावखौनो इदि होदों रोंगौलै नै चावमिन बानायबाय दा मा बेफोरखौ बायनानै दोननांसिगोनहाय चावमिनाव होग्राखौ बरिया गोथाव जागोन दा जानायना खोन्थागोन आङो बानायथोंसै आसोलफ्रा मा होखोथाय मिथिला आङो नै जा जगारा जाजोब्बाय जानांसिगौल' नैथिं सासे जाबायानो खोमा चावमिना बियो सासे रानगासिनो दं ओमफ्राय नैबे खिफि बेन्दों थालिर आथा जाग्रोनोसै दे एबार जानाया नांथागोन आंखौ लासै लासै जा गोथाव जादों फिसा मोनसेयावलाय साखिनो मोजांखौ नैबे फिथा नांथागोन नांथालायथारदों नोंसो aku takut anak ketahu tak dengar nah Bumsulang aku tuh jalan nada nang kadang jalan.
जों 20 थाखाल' खांदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय 20 थाखायावनो जों बहुत बुस्थु मोनबोदों माने मिगि लाबाय जों 40 थाखानि आथा बायबाय 40 थाखानि ओमफ्राय आथायाव जोङो मैगं एसे होफाबाय बिदि बायदिसिना होफानानै बुरजा जादों आरोना दिनैनि पार्टिया बेनोमोन आरोना अखा हानानै जानो होननानै जों गोसोखांदों आरोना अखा हानायखौ जाखासिगोन आं